डाक्टरनाव फैदोंमोन गथ'आ नायनायथिं मादि खबरा डाक्टरनाव फैदोंमोन दानाव थांनोसै निरा हटेलाव ओंखाम मोनजायाखैमोननो दिनै जाहोबाय लकेल दाउदो जाहोबाय दिनै लकेल दाउ मंगलदैयावहाय डाक्टरनाव फैदोंमोन बेखौनो लानानै ओमफ्राय दा थांनोसै आरोना ओमफ्राय एसे बजारबो खालामबाय माने हावाइ सेन्देला फिथा जहां जहां जाना दं बेखायनो मोनसे जरासे हावाइ सेन्देल लाबाय बेलाय बेनिफ्राय ड्राइ माने फ्रुइट्स लादो आरोना आपेल आरो ओमफ्राय दालिम लादो ओमफ्राय लंपेन्ट ओमफ्राय बे कागज पार्टी रिपर्ट ओमफ्राय लंपेन्ट नोंनो लाबोआसै दुखु मोननो नाङा दे नोंनि लाबोखायाखै दा जोङो दा जोङो दङ गारि सिङावहाय माने जोंनि ड्राइभारा एसे माबा खामानि दजां माबायाव थांदो ओइथिंगाले थांदो बेरायनो माने मा बुंगोन आरोना बिथांजोआ जाहा एसे ब्लिडिं जाबाय थादोंमोन बेखौनो दिन्थिनो थाखाय डक्टरनाव लानानै फैदोंमोन दा दिन्थिबाय बर्थमान नर्मेलानो दं आरोना হ'ব দे আস্তে আস্তে আরামত কালি ডক্টর হলি করে দিয়ে না পুরা ঢিলা করে দিয়ে ফল তো গোটাই খাওয়া পারে